खुलुमबाय बयखौबो गोदान रादाब YouTube चेनेलसिम गासैखौबो फिन बराय हरग्रोनाय जाबाय। सो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव दं कमल दैमारि। सो नोंथांमोननो सिगाङाव दिनैनि भिडिअनि गेजेरजों जोङो माखासे मैया आरो दिनैनि गोनां रादाब सावरायगोन। सो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायबानो जाबाय। सो जों मिथिखागौ बुहुमावनो गासैथिंबो दा कर'ना भाइरासआ साग्लोबजोबना दङ। सो बेनि गेजेरावनो जों जुदि एसामाव नायोब्ला मैया गोदान सानै पजिटिव केस मोनबोनाय जादों आरो बे सानैखौ सासेया गुवाहाटीनि आरो सासेया मरिगावनि होननानै मिथिनाय जादों। आरो बे बेलायाव जुदि जोङो एसामनि कोविड-19 नि जुदि स्टेटासखौ नायोब्ला टोटल केसा जाहैबाय 64 आरो दासिम एक्टिव केसा जानानै दं 23 आरो सानै थैबाय माने डेटा सानै जाहैबाय आरो डिस्चार्ज माने एंगारना होनाय माने कोविडनिफ्राय रैखा जानाय सुबुंफोरा एसामाव जाहैबाय 39। सो आरो मैया मोनसे फेक निउज ओंखारदोंमोन। सो सोर फेक निउजखौ सोर होदोंमोन मिथिला। सो बाट बेखौ हेमन्त डक्टर बिश्व शर्मानि टुइटारनि एकाउन्टजों हरनाय बायदि एडिट खालामनानै मोननाय जादोंमोन। सो बेखौ डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मैया बुंदों जे बेखौ जाय खालामदों बेखौ गोख्रों राहा लानानै साजा होनाय जागोन होननानै बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंनाय जादों। सो मैया सावस्रि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया GMCH थामहिनबा जरहाट मेडिकेल कलेजाव गोदानै 50 ICU बिसना बेखेवदों। मैया डिब्रुगड़ पुलिसा जुनमनिनो मैगं थाइगं फाननो थाखाय मोनसे बाइक गिफ्ट होनाय जादों। सो जों मिथिगौ साननैसो सिगाङाव मोनसे निउज भाइरेल जादोंमोन जे जुनमनि नामनि सासे हिन्जावसा गथ'आ मैगं थाइगंखौ साइकेलजों फाननाय नुनो मोन्दोंमोन जों निउजआव। सो बेनिखायनो बेखौ लोब्बा लानानै डिब्रुगड़ पुलिसा मैया बिखौ मैगं थाइगं फाननो थाखाय मोनसे बाइक गिफ्ट होनाय जादों होननानै खौराङाव फोरमायनाय जादों। आरो मोनसे मोजां रादाब जे दिनैनिफ्राय जोंना जौ दखानफोरा खुलिनो हासिगोन आरो लोगोसे जौ दखाननि बे जा प्राइस आरो बेखौ 25% इनक्रिज खालामदों होनना मिथिनाय जादों। सो दा जों मिथिखागौ दिनैनिफ्राय स्पेशल ट्रेन सोलिगोन आरो बिनि गेजेरावनो मोनसे मोजां खौरां जे जायफोर एसामनि मानसिफोरा बायजोआव खामानि मावनाय थाहैदोंमोन बिथांमोननि थाखाय स्पेशल श्रमिक ट्रेन दिनैनिफ्राय सोलिगोन आरो बे श्रमिक ट्रेना 12 मेआव माने दिनै चेन्नाइनिफ्राय फैगोन। बिनि उनाव नेक्स्ट ट्रेन फैगोन 15 निफ्राय बे फैगोन आहमेदाबादनिफ्राय आरो बिनि उनाव नेक्स्टआवहाय 18 थारिखै फैगोन माने 18 थामहिनबा 18 मे बे फैगोन बेंगलुरुनिफ्राय बिनिफ्राय 21 मे खालि फैगोन हायद्राबादनिफ्राय बिनिफ्राय 24 निफ्राय फैगोन कोचिनिफ्राय। सो आरो बेवहाय रेल बिफाना जनायदों जे बेवहाय जाग्रा मुवा बेसादफोरखौ गावबा गाव लानो नांगोन लोगोसे बेवहाय जेबो जानाय लोंनाय मोननाय नङा आरो मास्क गाननांगोन होननानै बिथांमोना खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। जोंना जा डाइरेक्ट जोङो गाखोनो मोननाय नङा ट्रेनाव जायफोर सोद्रोमाफोरा बा सुबुङा ट्रेन टिकेटखौ कनफार्मेशन मोनगोन बिथांमोनासो ट्रेनाव गाखोनो हागोन होननानै फोरमायदों। आरो लोगोसे मैया 6 रिंगानिफ्राय जोंना ट्रेननि अनलाइन बुकिंआ सोलिदों आरो बेखौ जानला मानला वेबसाइटआव खालामनो नाङा होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बेखौ खालामनोबा नोंथांमोना IRCTनि अफिशियेल वेबसाइट जों बेखौ डिसप्लेआव नोंथांमोननो शो खालामखादों irct.co.in बेवहाय नोंथांमोना थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। आरो दा जों मिथिखागौ नर्थ इस्टनि स्टेट त्रिपुराव कोविड-19 केसा गोदानै बांद्रायगासिनो। सो बे बेलायाव नायोबा मैया गोदानै त्रिपुराव 16 सुबुंनि देहायाव कोविड-19 नि पजिटिभ मोनबोनाय जादों आरो दासिम जुदि जोङो कर'ना भाइरासखौ जुदि नायोब्ला त्रिपुराव टोटेल जेरै मोननाय जाबाय 152 जन मानसिनि। फारसेथिं जों जुदि इन्डियानि कर'ना स्टेटासखौ नायोबा दासिम इन्डियायाव टोटेल केसा 70,780 आरो बेनिफ्राय थैनाय सुबुंनि अनजिमाया जाहैदों 2,294 आरो बेनिफ्राय रिकभार जानाय माने बेनिफ्राय बारग'नाय सुबुङा जाहैदों 22,549। सो जुदि जोङो मैयानि बेलायाव जुदि नायोब्ला इन्डियायाव टोटेल पजिटिभ केस मोननायनि अनजिमाया जाहैदों 4,213 माने मैयानिफ्राय
COVID-19 इन्डियायाव बांद्रायनिख्रुइ बांद्राय जालांगासिनो स' आं गासैखौबो खावलायो गासैबो जाहाथे सरकारा होनाय जा रुल रेगुलेशन बेफोरखौ फालियो आरो डिस्टेंस मेंटेन खालामनानै रावबो जाहाथे बिना खारनाव न'निफ्राय ओंखारालासिनो न'हाय मोजाङै थायो स' बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय स' आरो बे बेलायाव जुदि जोङो वर्ल्डनि जुदि नायोब्ला कर'ना पजिटिभखौ जों मोननो हादों टोटल केसा वर्ल्डआव जाहैबाय 42,55,954 बे जाबाय टोटल केस बिनि उनाव थैनायनि अनजिमाया जाहैबाय 2,87,332 आरो रिकभार माने बेनिफ्राय बारग'नायनि सुबुंफोरनि अनजिमाया जाबाय 15,27,496 स' बे भिडिअनि गेजेरजों जों बेसेबां खौरां होखो नोंथांमोना जुदि खौरांफोरखौ जुदि मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो लाइक हो आरो मायबाफोर सोंनो दङबा कमेन्टनि थ्रु जों सोंहरनो हागोन स' बेबायदिनो गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि सिगाङाव आरो फिन लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामनानै बिदाय लानाय जाबाय स' गोजोन्थों लोगोफोर